बर'खुरानि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनिसिम गासिबो गाहाम हामलायनाय जासिबाय। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुइ राजाबिल गामियाव। रुपुइ राजाबिल गामिया 37थि रंजालि बैसागु फोरबो खुंनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार लादों। बे समाव बिथांमोना मोनसे हारिमु हान्जा दिन्थिनाय हाबाफारि लादों, गोलाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव जोङो बे गामिनिफ्रायनो जों माखासे बे रंजालि फोरबो खुंफुंनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बिथांमोना मा हाबाफारि लानाय जादों बिनि बागै जोङो बर'खुरानि गेजेरजों जोङो मिथिनानै लानि। 37थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय मैयानिफ्राय सोलिगासिनो। दा दिनै जोबथा सान। बे जोबथा साननिनो माने दिनै हारिमु हान्जा दिन्थिफुंनाय, हान्जा सुरनानै दिन्थिफुंनाय बे हाबाफारि दङ। दा जा सोलिगासिनो। दा बे हारिमु हान्जा दिन्थिफुंनायाव जों बेखौनो दिन्थिफुंनो लादों। बर'नि गासैबो आगजुफोर, जेरै गोदोनिफ्राय जि बर'आ रायजो जाबोनायाव बाहायबोनाय मैहुर खालामनाय, जेरै सेन, खबाइ, आस्रा जे, बिदिनो बायदि बायदि, आरो दानाय लुनाय जेरै तार हालजों लोगोसे बर'नि जि हाबा जानाय नेमखान्थि बेफोरखौ दिन्थिफुंनाय जादों, जाहाथे जोंनि हारिमुनि गासैबो खान्थिया गोजोर जानानै थायो। बेखौनो बे हारिमुजों फोरमायनो सानदों। बे समाव जोङो मिथिनानै लाबाय, जिहेथु हारिमु हान्जा दिन्थिनाय हाबाफारि लादों बिथांमोना मा फोरमायदों? दा जोङो बे रंजालि बैसागो फोरबो फालिथाया दिनै गोदान नङा। जों दिनै फैयै फैयै 37 बोसोराव जों आगान होफैबाय, आरो जोङो सिगांनि 37 बोसोर बै सिगांनिफ्रायनो जोङो नैबे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोङो लाबोगासिनो दङ। मानो होनोब्ला हान्जा सुरनायनि ओंथियानो जाहैबाय जे आथिखालाव दिनैनि दिनाव दा जोंनि बर' हारिया थांना थानायाव जिखिनि जोङो आगजु बाहायो, बेफोर माखासेया दिनैनि दिनाव गैया जालांनो हमबाय दङ। जेरैहाय नांगोल जुंगालनिफ्राय लानानै माखासे जेरै सेन, खबाइ, जेखाइ, माखासेया गोमालांनो हमगासिनो दङ। दा बेफोर जोंनि बर' हारिनि थांना थानायनि मोनसे बिदिन्थि, आरो बे जिनिसखौ जोङो अराय फोथांनानै लाखिनांगोन, आरो जोंनि हारिया अराय थांनानै थानांगोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे हान्जा सुरनायनि गेजेरजों माखासे बर'नि थांना थानायाव बाहायनाय आगजुफोरखौ जोङो दिन्थिफानो नाजादों। जिहेथु बे हाबाफारिखौ नोंथांमोना मब्लानिफ्राय लाबोबाय होननानै फोरमायगोन? माब्लानिफ्राय लाबोबाय? जोङो आं बावैसो सिगां बुंलांबाय, दा जोङो फैयै फैयै 37 बोसोराव आगान होफैबाय। दा बै समाव जोङो उन्दै सममोन। बै समाव जोंनि गेदेरसिन बा जोंनिख्रुइ देरसिन बिथांमोनानो दिनै खुंबोनानै दिन्थिबोदों। दा बै समाव फैयै फैयै जोंबो नैबे समाव बिथांमोनखौ नोजोर बोनानैनो जोंबो नैबे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। दा आसा खालामो जोंनि इयुन जोलैयाबो अरायसम नैबे हाबाफारिखौ मावफुंलांगोन, आरो बर' हारिया थांना थानायनि अराय खामानि मावगोन, बेखौ जोङो लुबैयो। बे गामिनिनो दैदेनगिरि बिथांमोनाव जोङो मिथिनानै लाबाय, जिहेथु गोलाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव जोङो बर'खुरानि गेजेरजों नोंथांमोननो जों दिन्थिनो नागिरदों बर'नि समायना रमायना गाबजों बुंफबनाय माखासे गोमालांनो हमनाय, जेरै जेखाइ, खबाइ, खदाल बायदिसिना माखासे मुवाफोरखौ नोंथांमोना आगजुफोरखौ नुनो मोन्दों बर'खुरानि गेजेरजों। साबायखर बावबाय। जों दिनै 37 बार जाबाय बे बैसागो फोरबो फालिनाया। बेवहाय जोङो मैयानिफ्राय जों जागायनानै मैया खेला दुला जाबाय जोंनिया। दिनै जोङो मोनसे हाबाफारि लादो, जे बे गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारि। बेवहाय जोङो जोंनि हारिमुनि गासै दिन्थिफु आगजुफोरखौ जोंनि मा नांगौ मावना जानायाव, बर' हारिनि थाखाय मा नांगौ, मा आगजुआ जोंनि थाखाय गोनांथि, बैखौ लानानै जोङो सारा बुहुमाव सारा बर' जाथिया नैबे मावनानै जायो होननानै जाहाथे बुजिनानै मोनथो, बयबो मिथिथो, बेखौ नोजोर बोनानै जोङो बे बैसागो बोथोरखौ, रंजालि बैसागो बोथोरखौ जोङो नोजोर बोनानै दिनै बे हारिमु फालिनाय हाबाफारियाव जोङो बे बाहागोखौ जों खालामनाय जादों। मा फोरमायगोन गोलाव लामा हान्जा सुरनाय हारिमु दिन्थिनाय? दिनैथ' राजाबिल गामिया जोंमा लाइब्रेरिया आगुनिफ्रायनो 37 बोसोरनिफ्रायनो बेबायदि मोसानाय हारिमुखौ जोङो बिदि लायो, आरो बादायलायनाय, आरो काबादि गेलेनाय, हाइ जाम्प, लं जाम्प बारनाय, आरो मेथाइ रोजाबनाय, खन्थाइ
दानथेलायनाय बेखौ जोङो राजाबिल गामिया मावगासिनो थायो रायजोफोरा मिथिगौ दा बे रंजालि बैसागो जोङो बरायनानै जोङो दिनै हारिमुखौ जोङो बिदिनो फालिनानै नागारहरबाय थानाय जायो नांगोल खदाल दुख्लि हाबा होनाय बरायनाय गासिखौबो जोङो आबादारि मावनाय नांगोल खदालनिफ्राय नैबे नांगोलबो लादो बिदिनो जोङो बर' माहारिया हाजो सेर सेर बिदिनो पालन खालामनाय जायो गोजोनथों मिडियानिसिम राजाबिल गामियाव हारिमु आनजाद सुनाय हाबाफारियाव नोंथाङा हौवा गोदान जानो मोनना मा फोरमायगोन आं जेबो बुंनो सानाखै माबायदि मोनदों मोजांखौनो मोनदों मोननाया बबेनिफ्राय बबेसिम हारिमु हानजा सुनाय हाबाफारिखौ लाखो नोंथांमोना गामिनिफ्राय माबालागै रुपुइनिफ्राय राजाबिल गामिनिफ्राय रुपुइ लागै जिहेथु मोगथाङाव हौवा गोदान जानाय बायदि मोनदों नामा मा फोरमायगोन बिदि मोनाखै मोननाया ओरैनो जिहेथु हारिमु आनजाद दिन्थिनाय हाबाफारियाव हिन्जाव गोदान जानो मोननानै माबायदि फोरमायगोन माबायदि मोजां मोनदों मोजां मोनदों बबेनिफ्राय बबेसिम थाबायखो राजाबिलनिफ्राय रुपुइसे थांबाय गामिनिफ्राय राजाबिल गामिनिफ्राय रुपुइसे जिहेथु गोमालांनो हमनाय बर'नि माखासे हारिमुखौ नोंथांमोना दिन्थिदों माबायदि मोनदों मोजां मोनदों दिन्थिनानै